खुलुमबाय बयनिसिमबो बड' निउज आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ जिदाइनथि लकसभानि गिबि जथुम्माया मैया 24 जुननिफ्राय जागायजेनबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, अमित शाह, राजनाथ सिंह, गडकरीआ एमपि महरै समायखिरा लाबाय। जिदाइनथि सुबुं आफादनि बेखेवनाय जथुम्माया समबाराव जागायजेनबाय आरो बेयो 3 जुलाइसिम सोलिगोन होननानै खौरां मोन्नाय जादों। मैयानि गिबि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो गोबां गुबुन गाहाय दैदेनगिरिफोरा संसदनि सोद्रोमा महरै समायखिरा लादोंमोन। मिडियाखौ बिबुंथि होनानै पिएम मोदीआ गोदानै सायख'जानाय एमपिफोरखौ बरायदोंमोन आरो सोफादेरनाय गोरोबलायनायनि थाखाय सरकारनि रादायखौ फोरमायदोंमोन। बिथाङा खुंथायाव गोरोबलायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन आरो बेरेखा हान्जाखौ सुबुंखान्थियारि बेसेनफोरखौ लाखिनो खावलायदोंमोन। मोदीआ नोगोरारिफोरखौ हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावदोंमोन आरो 2047 मायथाइसिम मोनसे जौगानाय भारत दानायनि थांखिखौ फोरमायदोंमोन। खौरां मोन्नाय बायदियैब्ला लकसभा बुंथिगिरिनि सायख'नाया 26 जुनाव जागोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ जयन्त बसुमतारीआ जिदाइनथि लकसभानि गिबि जथुम्मायाव बर' रावजों एमपिनि समायखिराखौ लाबाय। जिदाइनथि सुबुं आफादनि बेखेवनाय जथुम्माया मैया समबाराव जागायजेनबाय आरो बेयो 3 जुलाइसिम सोलिबाय थागोन। मैयानि जथुम्मानि गिबि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा संसदनि सोद्रोमा महरै समायखिरा लादोंमोन। जोंनि बिटिआरनिफ्राय इउपिपिएलनि गोदानै सायख'जानाय मानगोनां एमपि श्री जयन्त बसुमतारीआबो गावनि बिमानि राव बर' रावजों एमपिनि समायखिराखौ लाबाय। बिथांनि बर' रावजों समायखिरा लानायखौ बिटिआरनि गासैबो रायजो राजाफ्रानो नुनानै गोजोननाय मोन्दों। लोगोसे जों बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौबो गावनि एक्सनि गेजेरजों साबायखर बावहरनायखौ नुनो मोन्नाय जादों। बिथाङा लिरदों दि जिदाइनथि लकसभानि सोद्रोमा महरै समायखिरा लानायनि थाखाय इउपिपिएलनि गोदानै सायख'जानाय मानगोनां एमपि श्री जयन्त बसुमतारीखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनाय जासियो। जोंनि हादरनि लकसभायाव बिटिआरनि सुबुंफोरनि थान्दै महरै आं फोथायनाय दं दि श्री बसुमतारीआ माहारियारि थाखोआव बिटिआरनि लुबैनायखौ गोहोम गोनाङै बुंगोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटीआव आलफानि सोद्रोमा जानानै रां दाबिनाय जाथायाव सानै हमजादों। बन्द खालामजानाय इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम आलफानि सोद्रोमा जानानै रां दाबिनाय जाथाया 13 जुनखालि गुवाहाटीआव जादोंमोन। जेराव रां दाबिग्राफोरा सासे फालांगिनाव फन हरना आलफानि मुं लाना रां दाबि हरदोंमोन आरो रां दाबिनायखौ हरनो हायाबा गावथारनोबो हुमखि होदोंमोन। जाथायखौ लाना फालांगिरिनि नखरा गावसोरनि न'निफ्राय बायजोआव ओंखारनो गिदोंमोन। उनाव बिथांमोनहा दिसपुर पुलिस थानायाव धारा 387 नि सिङाव केस नं 602/24 थिसनो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बायदियैब्ला दिसपुर पुलिसआ जाथायनि गोख्रों सिग्रोमनाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन आरो जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिफोरखौ रबननिबारि मुकालमुवा आरो नलबारिनि बेलसरनि नयन कमला देखा मैया समबारखालि हमनो हानाय जायो। दायनिगिरिफोरखौ आयेन बायदियै साजा होनाय जासिगोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ आसामनि रियान परागआ भारतारि T20 क्रिकेट टीमनि थाखाय सायख'जानानै जारिमिन सोरजिदों। आसामनि रियान परागआ जिम्बाब्वेनि फैबाय थानाय गेलेनायनि थाखाय भारतारि T20 क्रिकेट टीमनि थाखाय सायख'जानानै जारिमिन सोरजिदों। बेयो आसामनि थाखाय मोनसे गोनांथार सम मानोना परागआ बे जाफुंसारनायखौ मोननो हानाय सा-सानजानि गिबिसिन हौवा क्रिकेटार। रिपर्टारनिफ्राय मिथिनो मोन्नाय बायदियैब्ला बिथांनि बिमा-बिफाया बिथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ दिन्थिनानै जोबोद गोग्गानाय फोरमायदोंमोन आरो आसाम क्रिकेट गौथुम आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि बायदि मुंदांखा सुबुंफोराबो बिथांखौ बरायदों। ओनसोलनि थाखाय बयखौबो रंजाखांहोदों। गोसोआव लानाया मोजां दि बिथाङा मालाबा साख्रिनि आनजादफोराव सोंथि जानो हागौ। नेक्स्ट आपडेटआव दङ तिनिसुकियानि CDPO अफिसारआ घुस लाबाय थानाय समावनो हमजादों।
आसामनि तिनिसुकियानि महकुमानि खुदिया जौगाखां मावथांखि मावख'गिरि CDPO एबा चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार अनुपमा गहेनखौ घुस लाबाय थानाय समाव हमनाय जादोंमोन। डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ मोनसे अजद मोननायनि उनाव मोनसे फान्दायदोंमोन दि गहेना गंसे अंगनबाड़ी मिरुनि थाखाय न'नि भाराखौ हगारनो थाखाय रां बिदोंमोन। अजद होग्रानिफ्राय घुस लानाय समाव बिथांजोखौ गावनि मावख'आव हमनाय जादोंमोन। एन्टि करापसन एजेन्सिआ अपारेसनखौ रोखा खालामो आरो बुंदोंमोन दि गहायखौ आयेनारि राहाफोर बायदियै बिजिरना आयेननि राहा खालामनाय जागोन होनना खौरां मोन्नाय जादों। दानिया नेक्स्टआव दङ पेरिस अलिम्पिकआव भारतनि साथाम टेनिस स्टारफोरा टिकेट मोनबाय। समाजारि बिजोंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बायदियैब्ला साथाम भारतारि टेनिस गेलेगिरिफोरा फैगौ दाननिफ्राय जागायजेन्नाय पेरिस अलिम्पिकनि थाखाय गावसोरनि टिकेटखौ रोखा खालामबाय। सुमित नागलआ बेनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट खालामदोंमोन। सुमितआ 2024 मायथाइनि पेरिस अलिम्पिकनि हारसिं आयदायाव बाहागो लागोन। बेयो बिथांनि नैथि अलिम्पिक जागोन। सुमित नागलआ टकिय' अलिम्पिक 2020 नि थाखायबो क्वालिफाइ जादोंमोन। रहन बपन्ना आरो एन श्रीराम बालाजीआबो पेरिस अलिम्पिकआव डाबल्स इभेन्टआव हादरनि जानानै बाहागो लागोन। टप 10 आव थानायनि जाउनाव बपन्नाया बे इभेन्टनि थाखाय गावनि जरा गेलेगिरिखौ सायख'नो बिबान मोननायनि उनाव बिथांनि सायख'नायखौ AITA गनायथि होदोंमोन आरो बिथांमोननि जराखौ पेरिस अलिम्पिकआव मोजाङै दिन्थिफुंगोन मिजिंथि लादों। नेक्स्ट आपडेटआव दङ एबसुआ बनजार लानानै हानजा सुरना सोमावसारदों। थांनाय 3 मे आरो 5 मे 2024 आव गवालपारायाव सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो हिरनमय खाख्लारिखौ बुथारनाय जाथाया जानानै थांदोंमोन। जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ सान्दुं बार अखानि गेजेरजों सुबुं गौमा खालामनानै सरकारनि खाथियाव दाबि खालामदोंमोन। जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ गोब्राब साजा फोसावनांगौ आरो बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि साजा फोसावनांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। लोगोसे हानजायै जिनाहारि खालामजाग्रा नखरनो साफायाव 5 लाख रां आरो बुथारजानाय नखरनो 20 लाख रां होनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम जाथाय जानाया गोबाव सम जानानै थांबाय, नाथाय आसाम सरकारनिफ्राय दिनैसिम आसा खालामनाय बायदि जाथायनि थार बिजिरनायखौ मोन्नाय जायाखै। बेनिखायनो थार बिजिरनायखौ मोन्नो थाखाय मैया उन्दै हिनजावसानि हानजायै जिनाहारि खालामनाय आरो हिरनमय खाख्लारिखौ बुथारनाय जाथायनि हेंथायै एबसुआ फिन बनजार लानानै सोमावसारनायखौ नुनो मोन्नाय जादों। आसाम सरकारा थार बिजिरनायखौ थाबै होनो हायाब्ला इयुनाव हांगार स्ट्राइक खालामना सोमावसारबावगोन होननानै बिबानगिरि बिथांमोना फोरमायबावदों। बेबादिनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि बाहागो लानायनि गेजेरजों चिरां जिल्ला मावख'निफ्राय चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनासिम हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ उदालगुरियाव 5 सुबुङा हानजायै जिनाहारि खालामदों। मोनसे गिख्रंथाव जाथाया आसामखौ सोमावग्लुंहोदों। रिपर्टनि बायदियैब्ला अदालगुरि जिल्लायाव सासे उन्दै हिनजावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि दायाव 5 लाइमोनफोरखौ खानाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया 22 जुन खालि माजबाद PSनि सिङाव धुनसुरी TEआव जादोंमोन। गाग्लोबजाग्रा आइजोआ गावनि लोगोजों लोगोसे 5 सेंग्राफोरनि हानजाजों नारसिनजादोंमोन आरो मोनसे गोजान जायगायाव अजद होनाय बायदियै जिनाहारि खालामजादोंमोन। हिनजावसानि नखरा मोनसे अजद होदोंमोन, जायनि जाहोनाव दायनिगिरिखौ खानाय जादोंमोन। खाजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय मुश्ताक आहमेद, महिदुल इस्लाम, हाफिजुल आली, सद्दाम आली आरो एहसान आहमेद। आसा, आसु, आकसु, आसाम गरखा सनमिलनी आरो फरायसा आफादनि सोद्रोमाफोरजों लोगोसे रागा जोंखांनाय आफादफोरा भुगिनांनाय सुबुंनि थाखाय न्याय दाबि दैखांदोंमोन। बेनि फिननायाव मोनसे गिदिर होंगो दोंगोआ माजबाद सार्कोल अफिसनि मोखाङाव हेंथा दिन्थिफुङो। दायनिगिरिनि न'खौबो बुफायनाय जादोंमोन आरो सावना होनाय जादोंमोन।
समबाराव मोनसे खौरां मेलाव अदालगुरि जिल्लानि आइपिएस पुष्किन जैनआ बुङो दि जों नालिसखौ मोननानै थाबैनो खामानि मावदोंमोन आरो साबा दायनिगिरिफोरखौ अदालगुरि आरो खाथिनि दरं जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय खादोंमोन आरो आइपिसिनि सोमोन्दो गोनां आयेननि सिङाव माजबाद पिएसके नं 3024 नि गेजेरजों केस रेजिस्टार खालामदोंमोन। जों मोनसे मोजाङै नायबिजिरगासिनो दं आरो न्याय मोन्नायखौ थि खालामनो थाखाय रादाय होदों। दिनैनि खौरांआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।